खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 जानुवारि बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोनसे जायगायाव दलरै जिरायना थानो लुबैगोन, जेबो मावनो गोसो जानाय नङा। बृष राशि। खामानिफोरखौ मावनो गोसो जागोन, गोबां खामानिफोरजों मुखुब जाना थागोन। मिथुन राशि। देहायाव माबाफोर बेराम जानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जा। कर्कट राशि। जिउनि मावनो लानाय हाबायाव जेननांनो हागौ, गोसो बायगोन। सिंह राशि। जायगा दाबसेयाव थाथेरनो गोसो जानाय नङा, थांलाय फैलाय खालामना साना बारलांगोन। कन्या राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन, देहाया लोरबां जागोन। तुला राशि। खामानिफोराव गोबां बिबान मोननो हागौ, ओरैनो थानो सम मोननाय नङा। वृश्चिक राशि। गोसोआ सानबोलावरिजों गबना थानो हागौ, उसुखुथु जाबाय थागोन। धनु राशि। नोंथाङा मोजां खामानि मावफुंनायनि थाखाय मान मोनगोन, मोजां सान। मकर राशि। जिउनि मावनो लानाय हाबायाव जेननांनो हागौ, दुखुनि सान। कुम्भ राशि। गिदिर बेराम आजारनिफ्राय रैखा मोनगोन, थैनायनिफ्राय बारग'नो हागोन। मीन राशि। दावबायनांगौ गैयाब्लाबो दावबायनो गोनां जागोन, दावबायनायजों साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।